दिनै जोङो हाग्रामा महिलारि सारनि जिनिखि दैदेननाय बिपिएफ हान्जा बे हान्जानि जानानै जोङो गुमा समस्तिनि सिङाव थानाय मोननै जायगायाव हाबबाय। नैबे सेरफां बाजार होननानै बुंदों आरो दहाय जोङो फुंनि भागाव खुरसाखाथि होननाय मोनसे जायगायाव जोङो मिटिं खालामनानै फैबाय। दा मोननैयावबो जोङो नायदों खम समनि गेजेराव बिथांमोननो मिथिहरदोंबाबो रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैदों। लोब लोब फैनानै नांगोलनि सबियावनो भट होनानै जायखि बिजाथि फैया मानो बेखौनो देरहाहोनांगौ होननानै दिनै जानजि खाफ्रानानै रायजो राजाफ्रा दङ। जों नुनो मोनदों जायनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा फरायसा आफादखौ नागारनानै जोबथा जाबाय। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बिथांजों एखे हस्टेलावनो थाबोनाय इउनिभारसिटियाव बिथांखौ आङो बेस्ट उइसेस होदों। नाथाय बिथाङा UPPL आव हाबनाय हिसाबै UPPL जे माबा मोनसे गोदान इनार्जि मोनदों बे नङा। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो बिथाङा UPPL खौनो सापर्ट खालामखादोंमोन। UPPL नि जानानैनो बिथाङा केम्पेनिं खालामदोंमोन अपेनलि आरो दिनै जेनाखि बिथाङा अदालगुरियाव कन्टेस्ट खालामनो होननानै बुंदों बेवहाय कन्टेस्ट खालामबाबो बिथांनि खोथा। नाथाय रायजो राजाया BPF जों दं। BPF आ जायखौ होगोन बिथाङानो देरहालांगोन। दिनै आङो बेखौसो खावलायनो लुगैदों बिथाङा ओंखारबाय जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव पलिटिकेल हान्जानि जाहाथे मेरुदिन्द जाया। जोंनि रायजो राजाया लुगैदों, बर' रायजो राजाया लुगैदों दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेलि निउट्रेल जानानै मोनसे रल लाजानो लुगैदों, हारिनि थाखाय खामानि मावजानो लुगैदों। रायजो राजा बिथांमोनहा दिनै थांनाय जेनाखि BTC इलेक्सन बेयावनो खोन्थाखाबाय जोङो बयबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकार BPF सरकार बेजोंनो मदद होनांगौ। जिहेतु BTC आव जोंहा BPF नि सरकार दंखायो आरो MLA आ जुदि BPF नि जाबावोबा बेवहाय जोङो गोख्रैसिनै डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन। बिनि थाखायनो BTC आवबो BPF सरकार आरो स्टेटआवबो जोङो जुदि 15 जन MLA देरहाहरनो हायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाया डेभेलपमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। दा बिथांमोनहाथ' थांनाय 5 बोसोरनिफ्राय बुंगासिनो दङ 125th एमेन्डमेन्ट बहुद खोथा। सानै MP दंखायोमोन। दा बिथांमोनहाबो 125th एमेन्डमेन्ट जेनाखि बिल बेखौ टेबोलखौनो खालामनो हादिया, खुगाल'सो थाबोबाय थाबाय। नाथाय 125th एमेन्डमेन्ट बिला 2019 आवनो जेब्ला बिस्वजित दैमारि बिथाङा BPF नि रायजो सभानि MP मोन बे समावनो रायजो सभायाव टेबोल जानायमोन। बे समनिफ्रायनो पेन्डिं जानानै दं। थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारा 125th एमेन्डमेन्टनि थाखाय जेबो मावनो हायाखै आरो दिनै 125th एमेन्डमेन्टआ जुदि सम्भब जायोबा, टेबोल जायोबा, मावनो हाथाव जायोबा बेखौ हाग्रामा महिलारि सारानो आखायाव लानांगोन आरो बिथांनि दारैसो 125th एमेन्डमेन्टआबो इमप्लिमेन्टेसन जागोन।